खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि गायसन सानखौ 18 जुलाइआव गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव फालिनो थाखाय साखाफारा। खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि गायसन सानखौ गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार। बेनिनो 90% खामानि मावनाया जाफुंबाय। बे हाबाफारियाव गं 22 जिल्लानिफ्राय बाहागो लागोन होननानै खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि पीताम्बर ब्रह्मआ फोरमायदों। हाबाफारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि फिरफिलाखौ बिरहोगोन खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा आरो जर'खा आलासि महरै बाहागो लाफैगोन BKWCनि मासिगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि बिथाङा। लोगोसेयैनो बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बर' बिजोंजों फरायनानै SSLC आनजादाव सेथि थाखोआव 75% बांसिन जौखोन्दो लानानै उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायगोन आरो GTBआव DID लिटिल मास्टार सिजन 5 आव गावनि गोख्रों नाजानायजों देरहासार जाबोनो हानाय नबजित नार्जारिखौ बरायगोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन BKWCनि सोलोंथाइ बिफाननि EM अनिल बसुमतारी बिथां आरो गुवाहाटी इउनिभार्सिटि प्रफेसर डक्टर अन्जलि दैमारी बिथांमोनाबो बाहागो लागोन आरो BKWCनि लेङाइ मावफुं सोद्रोमा रम्य पि नार्जारि बिथाङाबो बाहागो लागोन। हाबाफारि बादियै गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा। हाबाफारि बादियै गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै बाहागो लाफैगोन BTRनि चिफ प्रमद बर' बिथाङा। लोगोसेयैनो BKWCनि CM मिनेश्वर बसुमतारी, आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार बिश्वजित दैमारी आरो डक्टर रनुज पेगु बिथांमोनाबो बाहागो लागोन। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि गुथि गायसन सान, बे गायसन सानखौ गुवाहाटीनि कलाक्षेत्र बेयाव जोङो खुंनो थाखाय सानसेनि हाबाफारिजों लाहार फाहार खालामदों। फ्राय लाहार फाहारनि खामानिया सोलिबाय थादों, फ्राय जाबाय। मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन खौसेथि बर' सुबुं आफादनि जिल्ला आफादफोरा। गासै 1300 जिल्लानि जोंहा डेलिगेट्सफोर बिथांमोना बे हाबाफारियाव फैगोन, बाहागो लागोन आरो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गोबां आलासि जोङो हांख्रायदों। हाबाफारि बायदियै जोंहा फुङाव 9 रिंगायाव फिरफिला बिरहोनाय, बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोंहा फिरफिला बिरहोगोन आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा। बे हाबाफारियाव जोङो सासे जर'खा आलासि लेंदों बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि मानगोनां मासिगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि बिथाङा बे हाबाफारियाव जोंजों बाहागो लाफागोन। बिनि उनाव 10 रिंगायाव मोनसे जोङो हाबाफारि लादों एबार खौसेथि बर' सुबुं आफादा, जे बर' कसारी अनसाय गावहायुङारि खुंथायनि बेन्दोङाव गोलैनाय गासैबो बर' फरायसाफोरनिफ्राय जोङो गाहायै बर' बिजोंखौ स्पेसियेल केयार लानो थाखाय बर' बिजोंनि 75% एबा बिनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरखौ जोङो बे हाबाफारियाव बरायगोन। लोगोसे आदार्स मिडियाम बर' बिजोङाव फरायनाय बर' गथ' एबा इंराजि बिजोङाव फरायनाय बर' गथ' बिसोरनिफ्राय जोङो 10 जोङो टप 10 जोङो सायख'दों, बिथांमोनखौबो बे हाबाफारियाव बरायगोन। आरो गोजौसिन फरायसालिनि जोबथा आनजाद जेखौ हायार सेकेन्डारि होनो, बिनिबो जोङो फरायसाफोरखौ गासै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बेन्दोंनि 10 टप 10 जोङो सायख'नानै बे हाबाफारियाव बरायगोन। आरो दाख्लै बावैसो DID लिटिल मास्टार सिजन 5 बेयाव उइनार जाबोनो हानाय नबजित नार्जारि बिथांखौबो बे हाबाफारियाव बरायगोन। बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै
गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सोलोंथाइ बिफाननि मानगोनां EM अनिल बसुमतारी बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियाव आसामनि ADGP मानगोनां बिथांखौ जोङो बुंथिगिरि महरै हांख्रायदों, बिथाङा फैगोन। डक्टर अनजलि दैमारि मानगोनां डिब्रुगड़ इउनिभारसिटिनि फोरोंगिरि, बिथाङा गुवाहाटी इउनिभारसिटिनि फोरोंगिरि, बिथाङा जोंजों बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। लोगोसे बेयाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, बिथाङा बाहागो लागोन। बिनि उननि हाबाफारि जोङो मोनसे 1 रिंगायाव गेवलां मेल मोनसे जोङो लादों। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै जोंहा मानगोनां बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। जोंहा जर'खा आलासि महरै बे हाबाफारियाव जोंहा गोबां आलासिफोर दङ। बिनि गेजेराव जोंनि गेवलां मेलखौ बेखेवनो थाखाय बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन। जोंहा स्पेसियेल आलासि जोंनिनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां CEM मिहिनेश्वर बसुमतारी मानगोनां बिथाङाबो थागोन। बिनि अनगायैबो आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि आरो डक्टर रनज पेगु आसामनि मन्त्रि, बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लाफैनायनि जोंनो खोथा होदों। जों खोब आसा थिदों जे एबारनि जि गायसन सान, बे गायसन साना सानसेनि हाबाफारिजों 18 जुलाइ खालि गाजा गोमजायै जालांगोन। इतिमध्य जोङो जोंनिफ्राय जोंनि जि साखाफारा जानांगौ बे हाबाफारिखौ जोङो फ्राय मावजोब्बाय।